2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावगोन। नंगौ, बे समाव मोनसे गोथां खौरां। फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगोनो देग्लाय बोसोराव खुंफुंजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। मख'नो गोनांदि गासै 4,22,174 साया देग्लायनि मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन। नाथाय बेनि गेजेराव साबेसे उथ्रिसारगोन? साबेसे गोजौसिन मासिआव गाखोनो हागोन? बेसेबांसिम जौखोन्दो लाखिनो हागोन बेखौ बावैनो 10 बाजिनाय लोगो लोगो मिथिसिगोन। बेखौ बुंथारनांगोन दि थांनाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि फिथाइयाव राक्ट'पल सिकिया मुंनि गोरों फरायसाया 597 नम्बर लाखिनानै उथ्रिसारदोंमोन। नाथाय देग्लाय बेसेबां जौखोन्दोआव गोजौसिन जागोन बेखौ बावैनो मिथिसिगोन। दिनै फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगो देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ नैबे वेबसाइटफ्राव फोसावगोन। वेबसाइटफ्रानो जाबाय sebaonline.org, results assam.mic.in, indianresults.com, results.shiksha, assam.shiksha, schools9.com, assamresult.in, jagranjos.com, vidyavision.com। बे खौरांखौ सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ मोनसे टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होबाय। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।